खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय बान्दुगुरि गामिनि चिरां जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि निजुम बसुमतारीनि ना फुख्रियाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा मुलि होनानै गालांनानै नाफोरखौ खहा खालामदों। फुख्रियाव मुलि होनानै गालांनायनि जाउनाव 5 कुइन्टेल नाया थैजोबो। बे जाथायनि सायाव रुनिखाता पुलिस बिफाना नुजाथि होयो आरो नायबिजिरगोन होनना रोखा बुंथियो। दिनै मुलुगनां बिमा राव सान। बिमा राव सानजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिबुंथि लाखियो। मानसि आरो जिब जुनारनि गेजेराव जेबो फारागथि गैया। जों रावखौ अरायसम फोथांना लाखिनांगोन आरो बिमानि रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन राव, जायखौ जोङो जोनोम मोननायनि उनावनो जों जि मानसि बेखौ अनुभब खालामनो हायो रावनि थाखायसो। बेनिखायनो बिमानि रावा अरायसम थांनानै थानायखौ आं लुबैयो। दिनै गोबां जाहोननि थाखाय गुबुन गुबुन रावा थैलांनो हमदों होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। आलादा रायजो कमतापुर दाबिखौ लानानै अर जोंब्लावगोन नामा आसामाव? कच राजबंसि माहारिनि गोबां लाइमोनफोरा बावैसो सान सिगां जोनोम मोननाय गोदान हाथियार दैग्रा आफाद GCLO हानजायाव आगान सुरनायखौ नुनो मोन्दों। मोनसे भिडिअ मेसेजनि गेजेरजों जय आइ कमतापुर, जय कच राजबंसि, जय शिव सुन्दि स्ल'गेनजों गोमखांहोयो GCLOनि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि गोदानै जोनोम मोननाय GCLO हाथियार दैग्रा आफादआ KLOनि चिफ जीवन सिंह आरो मिरु सरकारनि गेजेराव सावरायनाया मोजां फिथाइ थायाब्ला फिन हाथियार लानानै सोमावसारगोन होनना गोख्रों हुमखिबो होखांबाय। EM रन्जित बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। हाग्रामा महिलारिया गावनि दाय मावनायखौ सिमान लानांबाय, बेनिखायनो सिलिगुरियाव खारना थानांगौ जादों। हाग्रामा महिलारिया गावनि थाव दिपुखौ 50 बोसोरनि थाखाय लिजआव होबाय। BPFनि नांगोला सेवबाय। BPFनो रावबो रायजो राजाफोरा भट होला। खाम्फा बरगयारिया आंजों 14 नं चिरां दुवार बियाबाव जुजिनानै 24 कौटि रां खरसा खालामब्लाबो जेनदों होनना EM रन्जित बसुमतारीया बुंथिदों। दिनै NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि जोनोम सान। बर'नि सासे बिर जोहोलाव रन्जन दैमारि बिथाङा थांनाय 1960 मायथाइनि 21 फेब्रुवारि एबा दिनैनि सानावनो जोनोम मोन्दोंमोन। बिथाङा दिनै 63 बोसोर आबुं जाबाय। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि मुंखौनो लानो बायो। बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बुंदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम बारायनायखौ बरायदों। लोगोसे चिरां जिल्लायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरखौ होस्रांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे BPFआ गुबुन दोलोजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेया, बियो 100% रोखा होनना बुंथियो। आरो आं बे 2 बोसोराव क'क्राझाराव थाबाय थानायमोनब्ला आंखौ जेलाव जोबगौमोन। बेनिखायनो आं बांसिन सोनाब बेंगल आरो माब्लाबा नेपालाव थाहैदों। प्रमद बर'नि मुंखौ आंनि खाथियाव दाला। आं प्रमद बर'नि मुंखौनो लानो बायो होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो। फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव UPPL BPF जथाय गेलेगोन होनना खौरां ओंखारनायनि सायाव UPPL दोलोनि फारसेनिफ्राय MLA लरेन्स इस्लारिया BPF UPPL जथाय गेलेया होनना रोखा फोरमायनायनि उनाव BPFनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारियाबो बिनि सायाव रोखा फोरमायथियो। BPF राजखान्थि दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो मंगलदै लकसभा बियाबाव हारसिं गेलेगोन। BPFआ रावजोंबो एलायन्सआव गैया, BJPजोंबो गैया, कंग्रेसजोंबो गैया, महाजोंबो गैया आरो मित्रजोंबो गैया होनना रोखा फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारिया रां दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार सालायना बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बुंनायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि खेंफोरथि। बिथांनि बाथ्राफोरा बेबादिनो दाहार लानानैब्लाबो हेलिकप्टार सालायगोन, माबा सालायगोन। दायो जों समाजखौ आवगायलांनो नांगौ, खामानि मावनो नांगौ। डाकायत खावनाय जाथाय जागासिनो, बेफोरखौ बन्द खालामनांगौ। जोंनि समाजखौ लानानै जों फकास खालामदों आरो गुबुनाव खालामाखै। बेफोरबायदि बाथ्राखौ आंनो सोङाब्लानो मोजां। आंखौ नोंथांमोना BTCआव मा मावदों मावाखै सों, खामानि मावनो हादोंना हायाखै बेखौसो बांसिन सोंनांगौ होनना प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।